Si dokter Kulayo, Singra Bazar. Malik, Mr. Malik, Singra Bazar ni, number 1 Malik. Ini danya meter saya bukan salah satu jabai, dokter lain tang. Jadi lain gezu, mengenai puja. লাইভ কৰি আছে নেকি এনেকে নহয় ভৰি ওপৰত বিনি দিবা লাগব मोजां लाफादोलै न'फ्राव दंबा खारबो माबोरै माबा फैसा हाबदोनो माथो फैसा मोननाय हाबनायफोरखौ लाना फैदो नै फालियान रग' आगर नै साबसक्राइब जानोसै माने 1K जाबानो गल्ला जानोसै जाहां दखानिफोरखौ जाहोजोबनांगोन आरो भिउवारफोरखौ जाहोजोबनांगोन